दिनै गासैबो बिटिसि ओनसोलनि रायजोफोरजों लोगोसे आसामनि गासैबो रायजो राजाफोरनो आङो इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै गोजोनथाव दिन, आंनि देरसिन फिसाजो बागुरुमनिबो दिनै जोनोम सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै आङो दिनै जोंहा तामुलपुरनिनो सासे थेला सालायनानै जिउ खुंबोनाय फुलसिं बसुमतारी आदानो आं गंसे थेला होनो मोननानै बा दान होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आदाखौ आङो दिनै 30 बोसोर सिगांनिफ्रायनो लोगो मोन्दों, जेब्ला आं आबसुनि तामुलपुर आन्सलिक आबसुनि मावथिमोन। बै समावनो 30 बोसोर सिगाङावनो बिथाङा थेला सालायोमोन आरो दिनैसिमबो बिथाङा थेला सालायबोगासिनो दङ। आरो बिथांखौ आं दिनै बेक्तिगत भाबै एसे सहाय खालामनो हानानै बा सहाय खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि दिनाव। आरो बिथाङा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावनि न'खरनि गासैबो फेमिलिखौ सालायबोगासिनो दङ, गथ' गथायखौबो बिथाङा फोरोंबोगासिनो दङ। दा बिथांखौ आङो साबायखर बावो बेखिनि दायथ' लानायनि थाखाय, आरो आंनिफ्राय बिथांनो एसे सहाय होनो हानायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। उननि समाव नोंथाङा माबायदि समाजनि खामानि मावलांनो थांखि दं? दा आंथ' बिदिनो तामुलपुराव गोदो आबसुआव थानाय समनिफ्राय बा दासिमहालागै आं जि हायो रायजोफोरखौ एसे एनै सहाय खालामनो आङो नाजायो बेक्तिगत भाबै जेनेबा। आरो इयुनावबो आं जुदि बिदिनो मानसिफोरखौ सहाय खालामलांबाय थानो हायो, बेखौ आं आफा अबंलावरिनि सेराव आं आर'ज गाबो। बोसोर थेला बोबाय, 30 बोसोर थेला बोनानै थेलायाबो एसे गाज्रि बोरायनायखाय सासे मानसिया आंखौ अननानै थेला गंसे दान होबाय। जाहा समनाथ बसुमतारी लिरोना फंबाय, समनाथ बसुमतारीया आंनो थेला गंसे अननानै होनाय जाबाय। आं बेखौनो दिनै आं बेनो रोजा रोजा साबायखर, आंनिफ्राय बेखौ आं बिराद मोजां मोनबाय, गोजोननाय थाबाय। फंबायखौ अराय सम आं मोजाङै मोजां बिदिनो खुंलांनो हाथों। दा मोजाङानो मोन्दों, बिराद गोजोननाय मोन्दों। न'खराव आंना फिसाजो सानैल', आरो आं बिदिनो थेला बोनानो सानैबो BA पास जाबाय फिसाजोफ्रा, खिन्थु दा साख्रि बाख्रि गैया, बेनो। ओमफ्राय नोंथाङा ओरैनो आं माने थेला बोनानै आं बिदिनो सानैखौबो BA पास जासिम फरायो। सासेया BSc, सासेयाबो BA पासआनो, थारमाने गिदिरा साइन्सआव आरो उन्दैया आर्ट्सआव, बेनो आरो। दा आं बिराद गोजोननाय मोन्दों फंबायखौ। बे आगे आंनि बिदिनो लेना देनाबो बिसोरनि बायदिसिना खामानि दामानियाव आं थेलाबो बोयोमोन, बिसोर बे आंखौ अननानै दिनै बेखिनि माबा होबाय आरो आंनो जि एसे हायो थेलाखौनो दान होबाय।